गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ थांनाय 4 जुनाव गोदानै दाजानाय मिरु कुस्ति बर' गौथुम आफादा दिनै गुवाहाटी नोगोरनि बालाजी मन्दिर अडिट'रियामाव समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो कामरुप जिल्ला कुस्ति बर' सुबुं गौथुम आफाद दाफुंनाय जायो। जोबथेसालियाव थानाय एक्स-एनडिबिफोरखौ थाबैनो रिलिज मोननांगौनि थाखाय जों सरकारनिसिम दाबि हरगोन बुंदों कुस्ति बर' गौथुम आफादनि गोदान गायनेटारि डक्टर बाबु बर' बिथाङा। दुखुनि खौरां, हा गिसिखानायजों गासै गं 100निबो बारा न'नि खहा। सोनाब सिक्किम जिल्लायाव जुब जुब अखा हानायजों गोबां हा गिसिखानाय जाथाया जादों होननानै खौरां मोन्दों। बे हा गिसिखानाय जाथायजों गासै गं 100निबो बारा न'नि खहा जादों आरो गोबां दालांफोरबो खहा जादों। बेजों लोगोसेनो सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैदों आरो गोबां आबादफोरबो खहा जादों। इउपिपिएल दोलोआ नोजोर बडलेण्ड मुंनि लाइसि बेखेवदों। गाहाय सुजुगिरि प्रतिभा ब्रह्म, सुजुगिरि जामशेद आली आरो लोगो सुजुगिरि महरै हान्थिगिरि नार्जारिमोननि गोख्रों नाजानायाव दिनै इउपिपिएल दोलोआ नोजोर बडलेण्ड मुंनि खुगा लाइसिखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवदों। बे दानथामारि लाइसियाव दोलोनि लानाय थांखि, साननाय हनाय आरो जौगालु बिथांखिफोर रायजोफोरनो मावफुंना होनाय बायदि हाबाफारिफोरखौ बे लाइसियाव सेबखांनाय जागोन होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव गसाइगावनि सातबिल से खोन्दो गामियाव गोबां न'खरा दैजों लोमफबजादों। गोब्राब अखा हाबाय थानाया हादोरसानि जेरावबो दैबानानि महर लादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फावरागुरि रायजो बेंखननि सिङाव थानाय सातबिल से खोन्दो गामियाव गोबां न'खरा दै दुखुनानै लोमफब जानानै दङ। गामिनि बान्दोखौ खोथेनानै होनायनि जाहोनाव जुब जुब अखानि दैया बाहेरा फारसे बोहैलाङालासे गामियावनो दुखुनानै दैया गोबां न'खराव लोमफबदों। बेबायदि गोब्राब जुब जुब अखा हाबाय थायोब्ला गोबां न'खरा न' गारनानै थांनो गोनां जागोन होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफ्रा। लोगोसे दै गलांगारग्रा गामिनि बान्दोखौ फोसाबनानै जावफ्रुनानै होआब्ला गामियाव खैफोद जागोन होननानैबो फोरमायदों। बेनिखायनो बाना होबथाग्रा बिफान आरो फावरागुरि रायजो बेंखन आरो एमएलए बिथांमोनखौ दै होबथानानै गामिखौ आगु रैखाथि होनो खावलायदों। दिनै 19 जुन समबाराव छत्तीसगढ़ केडारनि सासे गागि इन्डियान पुलिस सार्भिस आइपिएस अफिसार रवि सिन्हाखौ गोदानै रिसार्च एन्ड एनालाइसिस विं रनि गाहाय चिफ महरै सायख'बाय। केबिनेटनि एपइन्टमेन्ट कमिटिया 1988 बेच छत्तीसगढ़ केडार आइपिएस अफिसार रवि सिन्हानि एपइन्टमेन्टखौ गनायथि होदों होननानै मिनिस्ट्रि अफ पार्सनेलआ मिथिहोदों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायाव दै लोमसावनायखौ नोजोर होनानै बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों इएम रन्जित बसुमतारी आरो सोलोंथाइ बिफाननि गुबुन बिबानगिरिफोरजों बाथ्रा सावरायदों। रायजो नाङै एंगारनो रोङै जुब जुब अखा, फारसेथिं मैदेरनि उदखार। भारत भुटान सिमानि अदालगुरि बिधानसभा समष्टि, बिटिसिनि ननै सेरफां समष्टि, ननै फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय फुटियाचां सालगुरि ननेफार गामि साग्लिसाराव थांनाय हराव खमैबो 80निफ्राय 100सो हाग्रानि मैदेरफोरा फैना गोबां न'खर बिफां लाइफां सिफायना आबादफोरखौ सिलिंखार खालामलाङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि सिएसडि नील दासनि खौरांगिरि मेल। थांनाय एप्रिल दाननि 1 खालारनिफ्राय 15 जुलाइ खालारसिम बिलो दैमा दैसा बायदियाव ना हमनायखौ गोख्रोङै होबथानाय जादों। दासान्दि बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाना ना हमग्राफोरनि गोख्रों नोजोर लाखिगासिनो दङ। दासान्दि सोरबाफोर ना हमग्रा सुबुंफ्रा बिफानजों हमजायोब्ला 5,000 रां जुरिमानाजों लोगोसे 6 दान जोबथेसालिनि साजा मोनगोन।